थाफैदों दा बाल्थिं बुख्रुबनाय खेला होसिगोन मेगन खाथेनानै मिथिबाय मेगनखौ खाथेनोसै नोंसिनो बुग्रा बाल्थिं बुग्रा गन गंसे होगोन जायनो बे गनजों बे बाल्थिंखौ बुख्रुबनो हागोन होमबानो नैबे 120खौ मोननो हागोन मिथिबाय नोंसोरो एकदम आन्दाज लानानै बुफै दे मिथिबाय खोनाबायथ' गासिबो नोंसोरो हाथारगोन होननानै बुख्रुबनांगोन मिथिबाय बुख्रुबथारनांगौ मा नाम नोंना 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 सिबिसुला दे रथ' नोंसोर बुगोना बुवा बुगोना बुवा नोंसोर बुवा बुवा बुगोना बुवा अ ब्रे बुवा दहाय बुवा नै नोंना मा नाम ओइ मा नाम रायथाय दा बुसिगोन दे नै जिनिसखौ फिसाद्राय होफ्लांबाय बिरजय हमथादो दे बे होदो ओइ बिरजय हिनजाव हौवा लागाय लाथाय हिनजाव हौवा लागाय लाथाय नै उन्दैफोरखौ होगोर मानो थिनो Guna sudah hurra. Raja Banu
시커라는 루타레바 장가자 무카. 곰타드. 곰타드. 만 타워에 불칼 차이가 Ginungan dia umgadu. 다 보여준다. 양보 있습니다. 노. Ôi. 캔슬 없이 캔슬로. 시다든 시다든. 누시나 키 누시. 네네. 카드. Ai jabai. 에이 무투바이.